खुलुमबाय आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जोहै नोंथांमोननो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि जोहै आङो माखासे बर' समाजनि गेजेराव आथिखालाव ससियेल मिडियायाव सोमजिबाय थानाय बेले-बेजेनि सायाव आङो सावरायनो नाजानाय लादों। नंगौ, आथिखालाव बर' समाजा गोबाङैनो जौगाबाय आरो गोबां बिथिङावनो बर' समाजा जौगानो हायाखै होननानै आं सानो। आथिखालाव माखासे बिर जोहोलावजोनि थै आरो गोलोमदै बावनायनि जोहै BSc निफ्राय BTET, BTET निफ्राय BTR मोनथाम बर'नि गोरोबथा जाबाय। गासैबो गोरोबथाफोरखौनो रावनिफ्राय लानानै बर'फ्रा ओरैनो आसाम एबा भारत सरकारनि संबिजितनि आन्दाराव थानाय माखासे मोनथायफोर थासेयावबो बर'फ्रा गावनि गोलोमदै आरो थै जिउ बावनायनि गेजेरजोंसो बर'फ्रा नै दानि थासारिसिम सफैदों आरो बेबादि थासारियाव सफैनाय बुब्लियाव जोंनि बर'फोरखौ ओरैबादि मोनसे जोङो गावखौनो हमथास्लाबनो हायै मोनसे जाथि एबा सोरबा जों ससियेल मिडियायाव बांद्राय सासेया सासे मोनसे पार्टिनि सायाव आरो सासेया गुबुन सासेखौ बा पलिटिकेल लाइनानो जा बा समाजारि बिथिङावनो जा थुनलाइयारि बिथिङावनो जा गावजों गाव नोजोर बोआबासिनो बा समाजारि दाथाय नोजोर नायाबासिनो गासैबो खोथाफोरखौ जोङो रेजेङै सावरायनायखौ जों नुनो मोनो। आरो ससियेल मिडियाखौ जोंनि बर'फ्रा ओरैबादि मोनसे गाज्रि मोनसे माबायाव बे गाज्रि थासारियाव जोंनि बर' लाइमोनफ्रा दिनै साफ्रोमबो बर' लाइमोननि आखायाव बेसेन गोसानि गिदिर एन्ड्रइड मबाइल दङ। जाय मबाइलनि जोहै नोंथाङा गोसो जायोब्ला न'आव जनानैबो माखासे अनलाइन जे पार्ट टाइम खामानि मावनानै थाखा फैसा खामायनो हायो आरो खायसे मेलेमजिबि सुबुंफ्रा गावनि रोंनाय गियानफोरखौ लानानै मोजां चेनेल खुलिनानै मोनफा आयदानि सायाव मा खालामनो हायो, इउटुब चेनेल खुलिनानै आरो सोरबा पोस्ट ग्रेजुएट डिप्ल'मा इन जार्नालिज्म मास कमिउनिकेशन पास खालामनाय सेंग्राफ्रा बा गोरों सेंग्राफ्रा जोङो जथायै ज' जालायनानै जों खायसे खामानिखौ मावनायनि जोहै गावखौ एस्टाब्लिश एबा गायसननो हानायनि लामा दङ। जों नुनो मोनो गुबुन असमिया, बङालि, मुस्लिम बा बायदि भारतनि जौगाहां हारिफोरखौ ओरैबायदि सोलोंथाइ बिथिङाव नोजोर बोनानै खामानि मावनायखौ नुयो आरो जोंनि समाजाव ओरैबायदि मोनसे जाथावना आरो सोंखारि जाथावना जोंनि समाजनि गेजेराव माखासे ससियेल मिडियायाव आपल'ड होनानै सोरबाया ससियेल मिडियायाव गावखौनो भाइरेल खालामनानै मोनसे मुं खामायनो लुबैदोंना मादोंथाय बेखौ जों साननो लागा जानानै दङ। नाथाय बे ससियेल मिडिया मा खालि नोंथांनि आखाइ मोजोमावल' थायाखै, बे सारा मोनसे बुहुमा दैसे दावदै बादि। ओंखायनो बे ससियेल मिडियायाव नोंथाङा खायसे फट'फोरखौ एबा खायसे खोथाफोरखौ खुद सामोलै सानै हयै जुदि ससियेल मिडियायाव सावरायोब्ला बा लिरोब्ला नोंथांनि मोजां खोथाफ्रा, नोंथांनि मोजां बोसोनथिफ्रा मोनसे समाज, मोनसे हादर एबा खायसेनि जिउखौ सोलायनाय लाबोनो हायो। नाथाय जोंनि बर' लाइमोनफ्रा सोरबा जौ लोंनानै गावखौनो गाव हमथानो हायो, सोरबा ड्राग्स जानानै मटर साइकेल सालायनानै आथिं आखाइ बायनानै थैनाय, सोरबाया सोरबा सिख्लाखौ मोनैनि, सोरबाया सोरबा सेंग्राखौ मोनैनि फासि नांना थैनाय बा ट्रेनाव बारसोमनाय, बेफोरबादि गोबां जों नुनो मोनो। बिनि अनगायैबो माखासे बैसो जानाय सुबुंफ्राबो गोबां आइजोफोरजों लाभ ग्रस गोलैलायनानै सानथावनि हाबाफोरखौ मावगासिनो दङ। बेफोर जोंनि हारि जौगानायनि मोनसे लैखोन जानो हाया। स्पेसियेलि आं जोंनि बर' आइजोफोरखौ खोब दुखु मोनो। मानो दुखु मोनो? जोंनि समाजा दा जि थासारिसिम सफैदों बेयो बर' आइजोनि गोबां बिहोमा दं होननानै जों बुंनो नांगोन। मानोना सासे बिमायानो सासे हालुवानि जोनोमगिरि, सासे बिमायानो सासे लेक्सारार, प्रफेसार, इन्जिनियार, IAS, IPS, ACS आरो बिर जोहोलावनि
बिमा जायो। दा बे बिमाखौ जोङो बिजिरनानै नायोब्ला जोंनि हिन्दु माइथलजिनि बादिब्ला खायसे बिमाखौ जों काली महरै रुजुनाय नुयो, खायसे बिमा माहारिखौ जों सरस्वतीजों रुजुनो हायो, खायसे बिमानि महरखौ जोङो लक्ष्मीजों रुजुनो हायो, आइ माइनावजों रुजुनो हायो, आइ दुर्गाजों रुजुनो हायो। दा बेफोरबादि इसोरारि मोनसे सक्ति मोननाय आइजोफ्रा जोंनि बर' समाजाव माबादि दिदोम गिलिरथियै जोंनि बर' समाजखौ लाखिनो थाखाय खामानि मावनांगोन, दा बेफोरखौ नोजोर बोनानै जोंनि जाखांबोनाय बर' आइजो एबा लाइमोनफ्रा खामानि मावोब्ला जोंनि बर' समाजा जौगानो हागोन। आरो आथिखालाव ससियेल मिडियायाव जाबादि जोंनि बर' गथ'फ्रा फट' आपल'ड होयो, बेफोर आपल'ड फट'खौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव फोसावाबासिनो नोंथांनि एन्ड्रइड मबाइलनि सिङावनो लाखिनानै दोननाया मोजां। मानोना मोनसे भाइरेल फट'आ खौटिजन मानसिनि खहा खालामनो हायो। दा ओंखायनो मोनसे समाजनि खायसे थासारिखौ जोङो हाइड एन्ड सिक खालामनोबो गोनांथि जागोन। नंखायनो जानला मेनला खोथाफोरखौ जोंनि इउटुबारानो होन बा जोंनि बर' चेनेलनि निउस चेनेलनि बिगोमाफ्रानो होन भिउआर मोननो थाखाय जोङो गोबां गाज्रि सावगारिफोरखौ, गाज्रि बर' समाजाव जानाय जाथायफोरखौ जोङो सिखोमाबासिनो जोङो आलासियाव जेरै गावनि महरखौ नायोब्ला नुनो मोनो बेफोरबायदि जों खुला हगारना होयो। नाथाय आं खावलायो जोंनि नोजोर आरो थांखिया खालि नायगिरिफोर मोननायनि थाखायल' जोङो चेनेल खुलिनाय नङा। बे चेनेलनि जोहै जोंनि मोजां खोथाफोरखौ, नलेजफोरखौ सेलिं खालामनानै जोंनि नलेजनि जोहै जाहाथे जोंनि बर' समाजा जौगानायजों लोगोसे बुहुम दरबाराव जों गावखौनो सिनायथि होनो हायो, बेखौ नोजोरथि बोनानै साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा मोजां आखुथाय गोनां सावगारिनि सायाव बेस खालामना भिडिअ आपल'ड होयोब्ला खोब मोजां। मानोना जों नुनो मोनगासिनो ससियेल मिडियायाव सोरबा हटेलाव लांनानै 10 जन 12 जन सिख्लाखौ सोरबा सेंग्राफ्रा खुदुमब्लेनाय आरो सोरबा आइजोआ सोरबा सेंग्राखौ गोसो जानानै खुदुमलाबायनाय बा बायदि सावगारिफोरखौ, गाज्रि फट'फोरखौ आपल'ड खालामबाय थादों। दा बेफोरखौ नोंथांमोना जाहाथे ससियेल मिडिया बादि मोनसे प्रेस्टिजियास प्लेटफर्माव बेफोरबादि सावगारिखौ दा फोसाव। मानोना नोंथांनि जि नेकेड फट' बा गाज्रि आखुनि सावगारि आपल'ड होनायानो जोंनि बर' माहारिखौ बुहुम दरबाराव मोनसे गाज्रि आखुथाय गोनां मोनसे माहारि आरो हमथानो हायै मोनसे जाथि हिसाबै जोंखौ दिन्थिनो नायजायो। बर'आ मोनसे बुहुम दरबाराव जायगा मोननाय मोनसे खोब गिदिर मोनसे जाथि। बे जाथिया दिनै गावजों गाव एना एनि आरो थगाय थसि राजखान्थियावनो होन, थुनलाइयारि बिथिङावनो होन, जोंनि दैदेनगिरिफ्रा, जोंनि नेताफ्रा खोथायावल' बर' समाज जौगानायनि खोथा बुङो, खोथायावल' बर' थुनलाइ जौगानायनि खोथा बुङो। नाथाय मोनफ्रोमबो बिथिङाव नायोब्ला जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि माखासे मावनाय हाबाफारिखौ जोङो जाबादि रायजोफोरखौ लानानै बिथांमोना सगे बाजारे मिथिं दावथिङाव बोसोनथि होयो, बेनि उल्था मावनायखौसो जों नुनो मोनो। मोनसे खोथा दङ, जायनो लंकायाव थाङो बेनो राजा जायो होननायफोरबादि जोंनि बर' राजखान्थिनि नेताफोरखौ जों उन्दैनिफ्रायनो नुबोबाय थादों। नाथाय बर'नि गेजेराव जिथु पलिटिकेल लाइनाव, राजखान्थि बिथिङाव जाबादि मोनसे हारिनि थाखाय सासे नेताया बिबान दङ बा सासे थुनलाइ सोरजिगिरिया मोनसे जाथिनि सायाव जाबादि थुनलाइ सोरजिनानै बे जाथिखौ जौगाहोनांगौ, दा बेफोरबादि नोजोर आरो बिथिंखौ नायनानै खालि गावल' धोनि जानायनि खोथाखौ सानाबासिनो बर' हारिखौ माब्रै दैखांनो हायो आरो बर' समाजनि माखासे गैजारोङि मानसिफोरखौ जों माब्रै राजखान्थियारि भाबै सांग्रांथि खालामनानै जों गावखौनो एस्टाब्लिश खालामनो हायो आरो जोंनि जाखांफुनाय फरायसा लाइमोनफ्रा जाहाथे उन्दैनिफ्रायनो कम्पिटिटिभ बिथिङाव, बादायारि बिथिङाव गावखौ गायसननो हानाय बादि मोनफ्रोमबो स्कुल एबा अकाडेमिफ्राव जिकेनि सायाव बेस खालामनानै मोनसे क्लास लानाय हुदा जुदि खालामलांबाय थायोब्ला एबा बेफोरखौ लानानै
हाप्ताहिक एबा मान्थलि मोनसे फरिखा बादि खालामनानै जोङो जोंनि गथ'फोरखौ इयुनाव जाहाथे जोंनि गथ'फ्रा IAS IPS ACS माबोरै जानो हायो बेफोरनि सायाव जों क्लास लानो हायो। मानोना सासे गथ'नि गोसोआ हामा माथा बादि, बे हामा माथाखौ जेरैहाय जोङो गराय दाबा गराय जायो, मानसि बानायबा मानसि जायो, थाइजौ दाबा थाइजौ जायो, बेबादिनो सासे गथ'नि गोसोआ हामा माथा एबा हाब्रु बादि। ओंखायनो जोंनि गथ' गथायफोरखौ मोजां मोजां खोथाखौ फोरोंनानै मोजां मोजां बोसोनथि होनानै जोङो उन्दैनिफ्रायनो हारि सिबिनायनि बिथिङावनो होन बा गिदिर गोलाव जानायनि बिथिङावनो होन बा गेदेर मानसि जाहैनायनि बिथिङावनो होन बेफोरखौ बोसोनथि होनानै जों गथ'फोरखौ दावगाहोनो बा थुलुंगा होनो नांगौ। नंगौ, जोंनि बर' समाजाव मोनसे गोथै फोथायनाय दङ, MA BA डक्टरेट डिग्री लाबानो मानसिया साख्रि मोनथारनांगौ बा लाथारनांगौ, बेफोरबादि साननाया जोंनि समाजाव दङ। नाथाय जोंनि भारत हादोराव जाबादि गुवार फैलाव मोनसे गणतन्त्र रायजो आरो बिनि सुबुं बिसानखौ नायनानै जोंनि माखासे गुनि गियानि सुबुंफ्रा सेल्फ इमप्लयड जायाबासिनो खालि गभर्नमेन्ट जबखौल' नागिरबाय थायोब्ला जों गोबां बिथिङाव दै गांनो गोनां जागोन। मानोना सरकारनि आखायाव एफाबां मानि गोरों मानसिफोरनो साख्रि होनो हानाय प्रजेक्ट गैया। दा ओंखायनो जोंनि गोरों गोराफोरखौ खायसे गामिफ्राव MA BA गोग्लैसोना थायो। बे MA BA मानसिफ्राबो गाव गावनि आखल आखुखौ फोसाबनो नाजानांगोन आरो देनराइट जानाय बा जौ जुवा बायदिसिना गेलेनानै समाजनि थासारिखौ गाज्रि खालामनाय बेफोरनिफ्राय जानगाराव थानानै जोंनि समाजखौ जोङो फोसाबनो नाजानांगोन। अब्लासो जोंनि समाजा जौगागोन। आरो ससियेल मिडियायाव आं खोब दुखु मोनो, जाखांबोनाय बर' लाइमोन फरायसाफोरखौ जों ससियेल मिडियायाव थामहिनबा फेसबुकखौ खुलिनाय लोगो लोगोनो जों नुनो मोनो बर' सेंग्राफोरनि सोरबा जौ लोंनानै बाइक एक्सिडेन्ट जानाय, आथिं बायनाय, सोरबाया दलंनिफ्राय गोग्लैलांनाय, सोरबाया ओरै गौरां पार्कआव जौ लोंनानै, सोरबाया ओरै बाक्सानि बबेबा मानास नेसनेल पार्कआव खाना जाहैनानै लामा ससेयाव एक्सिडेन्ट जानाय, सोरबा आरो मुसलपुर बाक्सा बबेबा हटेलनिफ्राय फैनानै गोसोबादि गारि सालायबोनानै गारिजों सौदावना थैनाय, बेफोरबादि जों सानफ्रोमबो बिटिआर आरो आसामनि गेजेराव बर'फोरखौ बेबादि मटर साइकेलजों थैनाय, एक्सिडेन्ट जानाय, सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाखौ मोननै फासि नांना थैनाय, बेफोरबादि थासारिजों जोंनि बर'फ्रा जुदि गोजावबाय थायोब्ला मोनसे समाव बर' जाथिया जि सिमां, दि ग्रेटेस्ट ड्रिम्स अफ बड'फा मास्टार रेस दानायनि जिथु सिमां, मास्टार रेस सोदोबखौ जोङो बिजिरना नायनो नुदों। मास्टार माने बिगोमा जाथि, जोंनो आबाद मावनांगोन, जोंनो जुथा बानायनांगोन, जोंनो दो दानांगोन, जोंनो सना आरि दानांगोन, बेफोरबादि हारिखौसो जों मास्टार रेस होननानै बुंनाय जायो। जेरै चीन, रासिया, ग्रेट ब्रिटेन बेसोरखौ जों मास्टार रेस होननानै बुंनो हायो। दा बुहुमनि ग्लबनि गोजौ लेभेलाव आमेरिकाया गसंनानै दं। दा बेफोरबादि जौगाफुनाय हादोरनि मोनसे नमुनाखौ लानानै जोंबो जोंनि हारिखौ गोजौ जांख्लायाव दैखांनो थाखाय नाजानांगोन। आरो जाखांफुनाय लाइमोनफ्रा नोंथांमोना सोरबा सिख्लानि थाखाय बा सोरबा सेंग्रानि थाखाय थैनांगौनि खुनु खोथा गैया। मानोना बुहुमा जोबोद गुवार, बे फैलाव मुलुगाव नों सासे सिख्लानि थाखाय नोंनि जि रोंनाय गियानखौ फोजोबना लायोब्ला नों गावखौ बे बुहुमाव सासे आदुवा महरैसो दिन्थिनाय जायो। बेनिखायनो नोंथाङा जुदि गावखौ बुहुमाव एस्टाब्लिश खालामनानै बा बे आइजोआ बे सेंग्राया नोंखौ मानो मुगैदों बिनि सायाव साबसिन हामसिन खामानि मावनानै बे आइजोखौ दुखु होफिननाय, बे आइजोखौ फस्थाय होफिननाय, बेफोरबादि चेलेन्जिं मुड लानानैसो जों खामानि मावनो नांगोन। नाथाय बे चेलेन्जिं मुडआ सोरखौबा बुथारनाय, सोरखौबा गावथारनाय जानो नाङा। दा कनस्ट्राक्टिभ भिउजों खामानि मावनानै नों गावखौनो एस्टाब्लिश खालामनो हायो। आरो नोंथाङा जाय सिख्लानि थाखाय फाग्ला जादोंमोन बेनिख्रुइ साबसिन हामसिन सोरबा मोजां न'खरनि मोजां आखुनि सिख्लाफोरखौ फिन नोंथाङा जुलि लानानै गोजोन संसार एबा न'खर दाहैनो हायो। सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लानि थाखाय आथिखालनि मुगायाव फासि नांनानै थैनाय, मुलि जानानै थैनाय, बे कनसेप्टखौ जों गारनो नांसिगोन। आरो फिल्म दिहुनगिरिफोरखौबो आं खावलायो,
नोंथांमोना सोरखौबा मोनैनि थाखाय सोरबा फासि नांनाय बबेबा ट्रेनाव बारसोमना थैनाय बेफोरबायदि नाटकखौ दाननानै आथिखालनि जुगाव जेबो बेसेन गैया। मानोना बे नाटकखौ ओरैबायदिसो नांगोन बे सिख्लाया बेखौ मुगैदों मानो आं ओरै थोरै मावगोन हाजिरा खामला मावनानै टिउसन लानानै आं ओरै थोरै खामानि मावगोन आं मोजां बर' बिजोंनि मोनसे एकाडेमि खुलिनानै ओरै थोरै MA BA सिम फरायनानै मोनसे प्राइभेट सेक्टरनि मोनसे आं इउनिभारसिटि खुलिगोन बेफोरबायदि मोनसे रल लानानै मोनसे समाजखौ थुलुंगा होनो हानाय मोनसे नाटक लिरनो नांगोन। खालि नोंथांमोना खालि सोरबा फासि नांनाय सोरबा मटर साइकेलजों गोग्लैना आथिं बायनाय बेफोरखौ लानानैल' नोंथांमोना फिल्म बानायोब्ला नोंथांमोना बुहुम दरबाराव बा इन्टारनेशनेल लेभेलाव जोंनि बर' फिल्मफोरखौ बर' सावथुनफोरखौ लानानै बान्था मोनहैनो हानाय नङा। बेनिखायनो जों बेफोरबायदि जाथायखौ होनो हायो थेवब्लाबो जोङो सोरबा गार्जेननि थ्रुयै जोंनि लाइमोनफ्रा मा जाबोदों बेफोरनि सायाव बेस खालामनानै बे नाटकनि गेजेरजोंनो मोजां मोजां बोसोनथि होनाय मोजां मोजां खोथाखौ खोनानानै रियेलाइज जानाय बा आं बिदि जाला सोलायनोसै बेफोरबायदि थासारिखौ लाबोनानैसो जों फिल्म खालामनो नांगोन। ओंखायनो आङो जोंनि लाइमोनफोरखौ जोबथा बुब्लियाव आं खावलायो नोंथांमोना खोब मोजां मोजां खोथाखौ सिन्था खालाम मोजां मोजां खोथाखौ सान मोजां मोजां नोंथाङा मिथिनाय खोथाफोरखौ ससियेल मिडिया एबा फेसबुकाव लिर आरो बेफोरनि जोहै गावनि आखल आखुखौ फोसाबनो नाजा आरो गावनि सानस्रि मुस्रिखौ नोंथाङा फोसाबनो नाजा। नोंथाङा जुदि फरायनानै साख्रि बाख्रि मोनाखैबाबो नोंथाङा इनफिरियरिटि कमप्लेक्सआव भुगिनायनि खोथा गैया। बुहुमाव गोबां लामा दं नोंथाङा मोनसे लामाखौ लानानै खामानि मावलाङोब्ला नोंथाङा बुहुमाव गाबथानो हागोन। साफ्रोमबो मानसियानो फाख्रि बिफां बादि गोम गोम संसार जानो हाया। नोङो फाख्रि बिफां जानो हायाब्लाबो नों गय बिफां बादि थांनानै थानो हायो बा बबेबा फुल बिफांफोर बादि जानानै नोंथाङा बे संसाराव थांनानै थानो हायो। बेनिखायनो जोंनि थांना थानायनि जिथु लाइफ स्टाइल बे एसे गोजौ गाहाय जानो हागौ थेवब्लाबो जोङो थैनायनि उनाव जों बयबो गोथैसालियावनो थांनो गोनां जायो। ओंखायनो जोङो बयबो मानसिया मानसिखौ माबादि सिबिनांगौ माबादि खुलुमनांगौ बेफोरनि सायाव जों गावखौ बावसोमनो नाजानांगोन अब्ला बर' समाजा जौगाहैगोन। जोबथा बुब्लियाव आं खावलायबाय नोंथांमोना ससियेल मिडियाखौ बांद्राय गुबुंले दाखालाम। बांसिनै जोंनि बर' सेंग्राफोरनि सिख्लाफोरनि फट'फोरखौ नुयोब्ला मालाबा मिनिनो ओंखारो मालाबा गाबनो ओंखारो। जोंनि बर' समाजा माने एफोरबायदि गाज्रि थासारिसिम सहैखो आरो बर' जाथिया दिनै बुहुमाव सिनायजानाय मोनसे राव हारिमु सोदोमस्रि गोनां मोनसे फाख्रि बिफां बादि गेरेमसा जाबोनो हमनाय मोनसे जाथिनि सानस्रिफ्रा मानो एथा गुबुंले जालांखो? नंगौ जोंनि बर' समाजनि गेजेरावबो बर' माहारिनि थाखाय बर' समाजनि थाखाय बर' राव थुनलाइनि थाखाय सानग्रा मोजां मोजां मानसि दङ। बेफोर मानसिफोरखौ लाबोनानै जोङो जायगा होनो नांगोन अब्लासो जोंनि समाजा जागोन। जोबथा बुब्लियाव फिन JSP Advice 365 चेनेलनि नायगिरि रायजो राजासिम आंनि अननाय सिबिनायखौ हरबाय। लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आङो खावलायनाय थाबाय। एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय।